बरफुल सुकि थांगाबारि ओमफ्राय आं बहुद जेनेबा हालोगाव दोङो बायथिं न'आबो दाख्लै नै 4 तारिख खालि न'आ बारदो उरायलांजोबदो लांना ओमफ्राय इथिं आरो जानि आरो मालिकआबो 2 बोसोर जाबाय नायनानैबो फाहामनो हादिया मानसिया दानि बिसनानिफ्राय उथिनो हाया मानो हाया खानाय मानसिया थिखांनांगो ओमफ्राय आरो दा थाखा फैसानि आंखालाव जेनेबा लाफिनो गोनां जाबाय हा जोमबो थाजोबनायानो जाबाय बन्द'कआव ओमफ्राय दा थाखा फैसानि बे आंखालाव जा आरो जेनेबा नायजोबनो हादिया मोजां खालामजोबनो हादिया मालिकखौ ओमफ्राय दा फिसा आरो बनराम बर'आ जेनेबा बिबो साइन्सआव फरायदोंमोन फरायना दा मानसिया बाहाय बेमाराव गोलैनानै दोङो जेनेबा आथिंफोरा बाहाय बोलो मोना सुथां जायो थाबायनाया खस्थ' मोनो ओमफ्राय दा न'खरनि हालागाव मानसिया थारमाने बिदि फरायलिया बा माबालिया बिदि होननानै बुंदों मानसियालाय मेट्रिकखौ 2019 सनाव 80% लाखिनानै पास खालामनानै साइन्स एकाडेमियाव फरायदोंमोन फरायना दा मानसिया नै न'खरनि हालोगाव थार परिखाखौनो होलियाखैनो होनना बुंबाय दा मानसिया सरकारा जुदि बाहाय बांला जुदि आंखालखौ बाहाय सुफुंबा गाहाम मोनगौमोन आरो गोसोआ गोजोनगौमोन दा जों बहुद जेनेबा थाखा फैसानि आंखाल जाना दोङो न' बाङाबो बायजोबलांबाय बारदो न'खरा बिदिनो खस्थ' मस्थ' सलियो आरो मा खालामनो उपायथ' गैया आंनिया बारो नै आखाइया बायनाया बारा गाबों जायाखै मोजां मावनो हाया दा निथिं आखाइया हाराया जखादोंमोन निथिंनिया आथिं होनानै खि होनानै गारिनो गोनां ओमफ्राय आरो दा थाखा फैसानि आंखालाव जेनेबा लाफिनो गोनां जाबाय हा जोमबो थाजोबनायानो जाबाय बन्द'कआव ओमफ्राय दा थाखा फैसानि बे आंखालाव जा आरो जेनेबा नायजोबनो हादिया मोजां खालामजोबनो हादिया मालिकखौ ओमफ्राय दा फिसा आरो बनराम बर'आ जेनेबा बिबो साइन्सआव फरायदोंमोन फरायना दा मानसिया बाहाय बेमाराव गोलैनानै दोङो जेनेबा आथिंफोरा बाहाय बोलो मोना सुथां जायो थाबायनाया खस्थ' मोनो ओमफ्राय दा न'खरनि हालागाव मानसिया थारमाने बिदि फरायलिया बा माबालिया बिदि होननानै बुंदों मानसियालाय मेट्रिकखौ 2019 सनाव 80% लाखिनानै पास खालामनानै साइन्स एकाडेमियाव फरायदोंमोन फरायना दा मानसिया नै न'खरनि हालोगाव थार परिखाखौनो होलियाखैनो होनना बुंबाय दा मानसिया सरकारा जुदि बाहाय बांला जुदि आंखालखौ बाहाय सुफुंबा गाहाम मोनगौमोन आरो गोसोआ गोजोनगौमोन दा जों बहुद जेनेबा थाखा फैसानि आंखाल जाना दोङो न' बाङाबो बायजोबलांबाय बारदो न'खरा बिदिनो खस्थ' मस्थ' सलियो आरो मा खालामनो उपायथ' गैया आंनिया बारो नै आखाइया बायनाया बारा गाबों जायाखै मोजां मावनो हाया दा निथिंनि आखाइया हाराया जखादोंमोन निथिंनिया गैया हाजिराबो मावनाय जाखायाखै बिदिनो खस्थ' मस्थ' सोलिलांबाय थादों आरो जा आरो बे मालिक आरो आं फिसाज्ला सानै बे बिटिसि गभर्नमेन्टआ जुदि सारमोना जुदि बाहाय जेनेबा बे बेलायाव जुदि बाहाय सहाय खालामोबा आं गोजोननाय थागोन आरो गोजोननाय मोनगोन आङो नै गरेस्वर थांगाबारि बरगुस्ला गामिनि बरफुल सुकिदो नांजाबनाय बिथां ब्रजेन बिथांदो सिनाखि लोब्बा लागा नांजाबनाय दुखुनांथाव बिथाङा आजि 3 बोसोर 4 बोसोरसो गोलैना थानानै बिसि बिथांनि फिसा सानैजों लोब्बा जानानै जाबोबाय थानाय अबस्थायाव नुनो मोन्दोंमोन आङो थांगाबारिनि जानानै बिथांनि गथ' गथाय सानैयाबो फरायनाय मोजां थांनाय 4 तारिखआव बिथाङाबो गोलैना थानाय अबस्थायावनो बिथांखौ हा हु जोम सम्पति गासै बन्दक दोनना नायबाबो बेमारखौ फाहामनो हायैनि अबस्था सत्तेव बिथांनि फिसाफोरा फरायनायफोरा मोजांमोन दाख्लै 4 तारिखै बिथांनि न'खौ उरायना लांना बेसेबा गोजानाव टिंसालियाखौ दोनहैनायाव जों दुखुनांथाव दिनैसिम जोंनि थाखै जों नुनानै जों मा खालामनो दुखुनांथाव बिथांखौ जोङो बिथांनि न' गाहायाव बिमानि न' गाहायाव बिफा गैला बे ब्रजेन बर'खौ दोनहैनाय बायदि जादों न' गाहायावबो जेनेबा अबस्था गैबा बिथाङा जुदा जाबायमोन दुखुनांथाव फिसाफोराबो फरायनाया मोजांमोन मा होनना जों सानो दा जोंनि नैबे गोदान सरकारा बिटिसि गभर्नमेन्टनि सरकारा
बिथां जेनेबा सिफफोरा आरो बा ओनसोलनि सलायगिरिफोरा सानना नायनाय एसे सहाय सहाबुथि होनायबा बिथां गथ'फ्रा फरायनाया बिथांमोननिया मोजां जागौमोन आरो गथ' उन्दै सासेयाबो जिहेतु फार्स्ट क्लास पास खालामनानैबो जेनेबा 83% लाखिलायनानै बिथाङा फरायना मबा साइन्सआव फरायदोंमोन सुबिदा अनुजायै दा हायैनि न'खरनि आंखाल क्रिटिकेलाव किसुमान बहुत असुबिदा जादों बेनिखायनो जों मिडियानि सिगाङाव नै बाथ्राखौ बुंनाय जायो जे जोंनि गोदान सरकारनि गेजेरजों आरो बिथां प्रमद सारमोनजों एसे सुबिदा होनायबा आरो लकेल जोंनि 30 नं गरेस्वरनि पबित्र बर'आ गोलैयो सिबाथ' जोंनिया जाबायनो बिथाङा गतिके बिसोरजों रायलायनानै एसे मिडिया जों बाय सुबिदा होयोब्ला बे न'खरखौ मोजां सानस्रि होनो हागोन जोंनोबो नांगौ होननानै जों सानना बेखिनिखौनो आङो दिनै बुंनाय दा नै आं थांगाबारि गामिनि बरफुल सुकियाव बिथां बुजेन बर'नि न'खराव दंफैयो बिथांनि न'खरा दाखालि थांनाय 4 तारिखआव बारहुंखा फैनायाव न'आ बायजोबलांदों आरो बिथां बुजेन बर'आ गोबां पेयारलेस बेराम बायदि गोग्लैना दोङो बिथाङा 4-3 बोसोरसो जाबाय न'निफ्राय ओंखारनो हाया खिनो हाया हासुनो हाया न'खरनि गार्जेनफोरा लांलाय लाबोलाय खालामनांगौ ओमफ्राय दा बिथांमोनना गुवाहाटीयावबो लांनायमोन भाङाखराव नाथाय थाखा फैसानि आंखालनि थाखाय बिथांखौ आरो लाफिननानै न'आवनो दोनफिननो गोनां जादों बिथांमोननि न'खरा गोबां गोरिब आरो बिथाङा 2 फिसाज्ला दोङो 2बो मोजां फरायो सासे उन्दै सासेयाबो थांनाय मेट्रिक आनजादाव मोजां मार्क लानानै उथ्रिनो हादों बिथाङा 83% ना मा मोनदों होननाय खोनादों आङो दा बिथाङा साइन्सआव फरायबाय थादोंमोन दा बिथांनि फरायनायाबो दा दिनै न'खराव थाखा फैसानि आंखालनि थाखाय दोनथ'नाय बायदि जाना थादो बेनिखायनो आं दा बिथां बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जुदि माबा मोनसे बे न'खराव हेल्प खालामगोन बेखौ आं नोंथांमोननि मिडियानि जुगिदे आं दा मा होनना बुङो फोसावनाय जादों आरो जेन जोंनि लकेल MCLA सार बिथांमोना जेन एसे नायहरो बिथांमोननि न'खरखौ जाहाथे बर' हिसाबै सासे गावखौनो बिथांमोनाबो मोजां फरायनानै आरो जाहाथे न'खरखौ उनाव मोजाङै दैदेनलांनो हानाय बायदि खालामगोन बेखौ सानो बिथांमोना थांनाय सरकार सालायलांनाय 15 बोसोरावबो 17 बोसोरावबो बिथांमोना जेबो मोनाखै गंसे न'बो मोनाखै आरो थिग तेनेका जिकुनु साहाय्य बिथांमोना मोननो हायाखै जेरैबायदि एकदम माने बे माबानि नङै बायदि जाना दङ आरो थारमाने जेन जोंनि माबानि मा होनना बुङो बेखौ जानाय नंला बिथांमोना गथ' 2 फिसाज्ला आरो बिसि आरो बिसाय दङ आरो 4 जायो न'खराव बिनिनो बिसियाथ' जेबो खामानि मावनो हाखाया बिसियाबो आरो बिदिनो मा मावना आरो बिथाङाबो नोरजिया एसे बेरामि साइसनिनो आरो गथ'फोरा स्कुलाव थाङोमोन दा स्कुलाव थांनायाबो सोब उसुबिदा जाना दोङो जानाय लोंनायनि फारसे बहुत आंखाल जानानै दोङो थाखा फैसानिफ्राय बहुत क्राइसिस जानानै दोङो बेबायदि बेमार जाना थानाया ओरैनो खै बोसोर जाबाय मा ओरैनो दा 3 बोसोर जाना दोङो गोग्लैना थानायानो 3 बोसोर जाबाय आरो न'खरनिफोरा बेखौ नायबाय थानो गोनां जादों ओंखाम जानाय बाहेरायाव लांनाय बिदि खालामनाया 3 बोसोर जाहैबाय आरो एकदम सासे जे 80% मोननाया नंगौ बिथाङाबो बिराद मोजां फरायोमोन फरायो दाबो मोजाङानो फरायबाय थायो साइन्सआव फरायदो बिथाङा दा बिथांनि आथिङाबो एसे माबा जाना दोङो बेराम जानानै बिथाङाबो थाबायनो हायि बायदि जानानै दोङो बेबायदि हालोदाव दोङो आरो बिथाङाबो दा बिथाङाबो बिदिनो फरायनायाव एसे उसुबिदा मोनबाय थादो थाखा फैसा फारसेथिं न'खराव आरो बिफाया बिदि अबस्थायाव दोङो बिनि थाखाय आरो बिथाङा दा फरायलायाखोनो बायदि ओरैबायदि सानो आरो गोसोआव बेनिखायनो दा आं जोंनि सरकारा जुदि एसे नायफिनोबा बिथांमोनखौ साहाय्य लायोबा मोजां मोनगोन आरो जे बिटिआर जे गभर्नमेन्ट लुगैयो बे बिथिंनि सायाव बिथाङाथ' बे माबाखौ मोजांखौनो लादो पदखेबखौ मोजांखौनो लादो मानो होनबा फरायनायनि सायाव गोबां माबा होदो नाथाय बेबायदि गथ'फोरा दि गोमाना दोङो बिथांमोना बेबायदि गथ'फोरखौ नागिरनानै बरननानै जाहाथे साहाय्य खालामोबा जों मोजां मोनगोन आरो जेरै जोंनि दा चिफ सारा जेरैबायदि फरायनाय सायाव गोबां गुरुत्त' होखायो बिथाङाबो एबसुनिफ्रायनो फैनाय चिफ साराबो बेनिखायनो दिनै बेबायदि उथिफुनाय गथ'फोरखौ मोजां टेलेन्ट गथ'फोरखौ जुदि बासिनानै आरो बेबायदि न'खरनि हालोदखौ नायनानै जुदि एसे अनसुंथाइनि सुबिदा लायोबा मोजां मोनगोन आरो जोङो
फिसाया देग्लाय इयाव थाफैनाया 4 बोसोर जाबाय 4 बोसोर थाफैनाय लोगो लोगो बेमाराव गोलैबाय बेमारखौबो नाया नङा नायबाय जों हा बन्द'कै दोननानै किबा दोननानै थेवबाबो जों फिसानि बेमारखौ जों बासायनो हायाखै फिसौ खानै दोङो फिसौ खानैयाबो फरायनायाव मोजांमोन खिन्थु न'खरनि गोरिबनि थाखाय बिपदनि थाखाय फिसा खानैया फरायनायाबो देम जालांबाय उदै खासि फिसायाबो सेवाराबो थांनाय बोसोराव मोजाङै मोजां मेट्रिक खिनाखौ पास खालामबाय खालामनानै दा देग्लाय बिराद असुबिदाबो जाना होबाय अखुख बिखुखबो जाना होबाय गथ' फरायनोनो गोसो गैला खरस पाति मोनैनि थाखाय खरस पातिया हायैनि थाखाय न'खरनि अबस्था होनना जोंबो मा खालामनो जोंहाबो बिनो न'खराव अबस्था मा जोंहाबो मा खालामनो मा मानो जों उपाय गैया जों बेनिखायनो दा गोदोर गोलावनिफ्राय जों बाहाय बांला खरसा पाति मोननायबा जों मोजां मोनगौमोन आरो बाहाय बांला न'खराव खबाय मोननायबा बाहाय बांला खरसा पाति मोननायबा गथ'खौ बाहाय नायफिनहरनायबा जों बाहाय मोजां मोनगौमोन आरो